हेलौ लोगोफोर जों खोथिया फुनो थांगासिनो दिनै दुब्लियाव नै खोथिया फुनो थांदों बेसेबां हायो नायनोसै फुनानै बुरजाखौ दुब्लिया गोदोरथारलै दुब्लिफोरखौहाय नायस्रां बेयाव खोथिया फुनोसै बोरै Bunuh tuai. tuh dia penuh lama lama tangguh berapa sini dia pun pada sini dulu pak cukup banyak nanti bisa hayu nanti dulu ber nah sekian ini dia bukan ini bukan sini sana sih ini kan siap bukan beli berat ini ya फुबायानो नै खोथियाखौ लोगोफोरा आंबो फुनोसै फुलांसै खोथिया मोजां ना फुनो ओइ खोथिया फुबाय आंबो फुनोसै Udah siapa ini dikasih? Keren nggak? Ya, biar aku sudah. Mau nasi dia beli baru. Asing jatuh habis nggak mau ayo tinggal Hei, yaudah, wow. Masih
हमग्रा इदि हम इदिना बारा इमान गिदिर हमनाब्रा बदाथाम जाबाय आंनिया बदाथाम हावसना माने बिसोरो Hello guys, नै खोथिया जोबसिगोन जोंनिया फुनाया नै बिथाङा सलिड फुयो बिथाङा नै थांगासिनो दङ नै जोंनिया नै थांसिगोन खोथिया फुखांबाय बिथाङा नै दंख' बिथाङाबो सलिड फुयो जोंनिया नै बेस नै बिथाङा थांलांदो सासेसो खोथिया फुखांबाय जोंनिया थांगासिनो जोबसिगोन जोंनिया थांगासिनो फुखांबाथाय